जागोन आरोना जों जानो नागिरनायखौ जानो नागिरदों आरोना जों बेखौहाय रोल्स बानायनाय आरोना बेनि जानांगौ जों जानो लुगैनाया आलादा जोंनाबो हरा जानो लुगैनाया आलादा हरा लामा खाथियाव मोजां आरोना दखाना लामा खाथियाव लाबाय आरोना नै गाइस लाबाय हा नांलायला फैदो दा दै गुदुंखौनो लोंहैलाबायनोसै लाबाय आरोना जों गाइस थांगासिनो दा जाहैनोसै फोरलाय माबानि लाबायमोन नै गाइस बरिया जानोसै आरोना